गाइस दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय आङो जोंनिनो गहपुरनि दैमालु फिल्डआव जानो गोनां 9 थारिखआव जागोन आरो ना लोखि फुजाया ओमफ्राय बेयाव दा मेला सेला फैजोब्बाय ओमफ्राय गासिबो दखानफ्रा बानायहांजोब्बाय नालाय आं बेखौ देखायनो नागिरदों आरो ना ओमफ्राय नायलांबाय थायोबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय आं दा देखायनो हागोन ना बिराद गोजान गोजाननिफ्राय दखान होफैदों कलकातानिफ्राय फैदों मेलाया जोंना ओमफ्राय आरो दखानिफ्रा बिराद मोजां मोजां दखान होगोन आरो ना बेयाव ओमफ्राय सोरबा गोजाननिबा नायफैनो हागोन आरो ना बिराद बरिया जागोन माबाफ्रा माने मेलाफ्राबोथ' बिराद मोजां जाखागोन आरो ओमफ्राय दखानफ्रा बानायगासिनो दं नै ओमफ्राय एबार दा दिनै 7 थारिख आरो ना फैगोन 9 थारिखआव जागोन लोखि फुजाया बे आं बेयाव मेलाखौ लाबोनायफोरखौ एसे दखानफोरखौ देखायनो हानि लुजोबहांबायानो बिराद मानसि माने ओरैबायदि दानो फुजा जानाय बायदिखा आरो ना होंगो दोंगो एकदमबारे दे होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आं एसे देखायनो होनोसै आङो एकदमबारे दखाननिफ्राय जाजोबहांबायानो नै ओरैबायदि मोजां बिराद गोजान गोजाननिफ्राय फैयो आरो बेयाव माने लखिमपुर ओरैजाय सारियालि एकदमबारे गुवाहाटिनिफ्राय फैबावो दखानिफ्रा ओमफ्राय कलकातानि मेलाफोराथ' नै जायगाया बिराद गुवार नालाय देखायना होनां माने जोंनिनो दैमालु स्टेडियामाव गहपुरनि दैमालु होननाय जायगायाव जायो नालाय सोरबा मिथियाबा खिथाना होबाय आरो आंना ओमफ्राय गोदानब्ला फैफेराखैबा नायफैनो हागोन माने जायगाफोरखौ नायनो बिराद मेलाफोरखौ देखायना होनोसै आङो ओरैजायनो बिराद माखासे लुहांबाय आरो ना माखासे लुवाखै आं देखायलांबाय थानो होनि मेलाफोरखौ नै नायलांबाय था ओरै दखानफ्रा जाबावबाय नै बेफोराव मोनजाबावसिगोनानो ओरैजाय लुहांबाय मन्दपआव बिथिंजाय थागोन ओरैबो नै गथ'फ्रा माबायदि बिसिना नायलाय बिराद फाग्ला मा होनोमोनलाय बिसोरखौ मा होनोमोनलाय माबा फैनायलायसो राजस्थाननि बावसो जाहैदों ओरै नै मेलाया ओरैबायदि गिदिर मेला जागोन माने रायजोफोर नायफै एकदमबारे बिराद बरिया मेला सोरबाफोर नुवाखैबा गोजाननिबा नायफैनो हागोन बिराद गोजान गोजाननि जाफैयो नालाय नै लाबोजोब्बायनो मेलानि सामानफ्रा नै नाय लोगोफोर नै आरो लगायबा बिराद मोजां नुगोन समायना नुगोन लगायथ'वाखै नालाय दायो बे लगायबा समायना नुगोन ओरैबो लाबोबाय नै नायदो नै गथ'फोर गाखोग्रा दं बयहाबो नै ओरैबो गथ'फोर गाखोग्रा दं बेयावबो नै बेफोराव नाय नै एकदमबारे गथ'फोरखौ लानानै सोरबाबा जाफैनो हागोन आरो ओमफ्राय आंनि सोरबाफोर लोगो दंबा आंनाव खबर लानो हागोन कमेन्टफ्राव हर बिराद गिदिर जाखायो नालाय माने गारि दोननो पार्किं गैलायै जायो माने मानसियानो ओरैबायदि मानसि जाखायो आरो ना नै लाबोजोब्बाय नै बेबायदिनो बोख्लायगासिनो दं दा फिटिं खालामासो साइज नुगोन एकदमबारे बिराद गोजान गोजाननिफ्राय लाबोयो नालाय बिसोरो साननै गाहाम जायो जाय गोजाननिफ्राय फैनायानो ओरैबो नै जाफुनो एफ्रुनो फैजोब रायजो राजाफोर एकदमबारे बिराद गोथाव गोथाव हांसो बेदर लकेल दाउला खासि माबा खासि मोनजोबथारोलै मैसो बेदरसै नै ओरैजाय मेन गेटथिं एसे देखायगोन आरो ओमफ्राय मन्दप सालिखौ एसे देखायनोसै मन्दपथिंजाय एसे थांसै एबार ओरैजाय बिराद गुवार ना थाबायखौलायनो हाया माने नै बेफोराव खेल ओरैजाय नै खेल दं बेफोरावबो खेल सक्रि खेल माबा माबि खेल बिदिनो जाखिजाया ओरैजाय नै हटेलानो हटेलै फिसा बे हटेल नै दखान मा नांगौ मोनजोबखायो नालाय बिराद गिदिर थाबायनानै आथिं रुबायजोबनानै जिरायना थानांगौ जायो माने आरो नै जोंना लखि मन्दपआ नैबेयाव जागोन आरो ना नैबेयाव जागोन आं देखायना होनोसैलाय बानायगासिनो दं नै टेन्टखौ बानायगासिनो दं लखि मन्दपआ बेयाव जागोन आरो ना रायजोफोर नायनो गोसोबा बेयाव नायफैनो हागोन माखासे नै मेलानि फैफानाय गारिफोरजों फैफानाय माबाफ्रा बेयाव थागोन बिराद फाग्ला बिसोरो फैसा खामायनायाव डेन्जार फुलाजोबनो हायो माने लोगोफोर दिनै भिडिअखौ आङो बेयाव एसे देखायनो हाबाय ओमफ्राय 9 थारिख खालि नुबावगोन आरो ना 9 थारिख खालिसो जागोन नालाय फुजाया ओमफ्राय दिनै आङो सिगां माने बानायग्रोनाय माबाखौ देखायग्रोना होबाय आंनाबो दखाना बे खाथियावनोखा दालाय
आं बेखौनो जा एसे देखायबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदान फैदोंब्ला भिडिअ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो शेयार खालामना हो गोजान गोजान जायगानिफ्राय माने नायफैनो हागोन लोखि फुजाखौ जोंनिखौ बेयाव 9 थारिखआव जागोन नालाय नायफैनो हागोन आरो ओंखायनो आङो शेयार खालामना होनो थिनबाय आरो बयबो होमबाना नुगोन थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय